हेल' आवाजफोरा माबायदि खोनादों? बाजै गावदां गुड आफ्टारनुन माबायदि खोनादोंलै आवाजखौहाय मामा डाबल खोनादों नामा? बोरैबा हनै फटकआ मोनसे मोननै मोनथाम मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सात आयौ लाइन जारला लांबाय। माबायदि खोनादों आवाजखौ डाबल खोनादों नामा खोन्थाहरसाय गौथम आगै मोजां खोनादोंथ' ए डाबल खोनायाखै दा? डाबल खोनायाखैना? सोर दं खोनायाखै मा ए आं बानायनो रोङाहाय बिदि लाइभखौहाय स्क्रिन मा होनो बिदिखौ बानायनो रोङा आं नायगिर आंना फटकआ खयथा जादों लाइन 1 2 3 4 5 6 7 8 9 जालांबाय। बानाय रोङा आङो ओंखायनो। मा ओंख्रि गौथम आगै? बिमा जा गोसोखांदोंमोन। सोरखौ आंखौ गोसोखांदोंमोन बिमा जा गोसोखांदोंमोन। बेजों कमेन्ट हरनायखौ बोख्लायना बे जों कमेन्ट हरनायखौ बोखोनो ओरै फुल जाबाय दा? कमेन्टखौ फुल बोखोनांगौ आरो थोद बेबो एफा गिदिर फिसारा ए दासो रोंदों आंबो दासो रोंदों नामा दासो रोंदों र' फांखा हैनि बाबा गरमथार दासो जादों मा र' बिदि नङालै फुल नङालै बोख्लायनांगौसो ओरै बोख्लायबाबो जायाथ' हनै ओरै ओमफ्राय आं बोरैथ' कमेन्टखौ नुनांगौ नोंसोर फुल बोख्लायनानैलाय बोरैथो नुनांगौ आं कमेन्टखौ बिदि नङालै फुल बोख्लाय ना बोखो नङालै सोनदों जाबाय दे आं रोङा बा मालायनो सोरखौ होनखो बा मालाय मा ओंख्रि जाबाय दे जाबायनो जायाबाबो जाबाय खबर लाला दानानो खबर लानो हाय सिस्टार मा खबरा बिदिनोसै मेसेज नाया अबाव मेसेज नाया फेसबुकआव ना माबायाव इउटुबाव ना वाट्सएप गैला दानबाय आं वाट्सएप लाबाय थाया आङो बेखारनो रावबो मेसेज नांगौबो हरखाया फैसा हाबबाय नै ना खोन्थाहरग्राबो गैखाया ओंखिरा अमा बेदर मा ओंख्रि जाखो बेलाय ए ओंख्रिया अमा बेदरसो
ए एफा गरमाव अमा बेदर जाबाय दा गोलोमनाया थानो हानाय नङा नोङो गौथम गरमथार दिनैहाय बिदिनो मेसेज नाया बिपुल मा ओंख्रि जाया खोथा लाइक हरदो दे मोनसे लाइकखौनो हराखै होनदां नै आंनो हरना लागोन फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबाय आं बाजै नोंखौ मा नाममोन नोंना गौतम बसुमतारी खादा गौतम बसुमतारी खादा आं एक्सेप्ट खालामाखै एक्सेप्ट खालामखायो ओमफ्राय आङो बर'नि टाइटेलबासो एक्सेप्ट खालामो हारसानि टाइटेलबाथाय आं बेखौ दानोसो जानला मोनला बायदिसिना टाइटेलबा लाइक डान थेंक इउ बिपुल मा ओंख्रि जाना फैखो मा थाबायद्लाबायखो नोंहालाय बिपदालाय बिफायालाय जोंनालाय बिफद बिफा मानो थाबायखो थांसै होननाय जादों नामा जाखो नोंलाय दिसलाइक क्यों डिसलाइक किया मेरे को मामाखौ बिफदखौ जोंनियावहाय सासे मानसि फैबाय थाग्रा दं आरोना लान्जाय गोलाव जाग्राया बे मा होनोमोनलाय लान्जाय गोलावा मा होनोमोन बिदिखौ मुस्लिमा बेजों एखे नुखायो सासे मानसिजोंहाय मिथिबाय दालि आलुसोनो दाख्लै भिडिअ आइ फिसा दाख्लै भिडिअ कल हरनायाव थै जाम्बा आयै फिसा उफ मानोथो बिजों थाङा नोंलाय दाखालि नुदों माबायाव भिडिअ कल हरनायाव नायबाय आङो बेजों एखे आइया माथो जोंनाव फैग्रा बायदि माबाजोंसो खेला सानदों आङो ओमफ्राय नोंखौ मिथिबायना महरा एखे मालाबा फैबा देखायगोन आं एसे नायलायदों दिसलाइकखौ हो खोमा होनना एसे नायलाय दं दिसलाइकखौ बोरै नायोथाय नायनोबो रोङा आं मिथियाहाय बेसेबां सापर्ट जाखो माबाखो मिन्थिया आङो बिदिखौ नायनो रोङा बोरो दाना मेसेजावबो थांखो आंनावलाय आसोबोयो मा आसोबोयो बुजियासै आङो बेनो नामा एखे फेसबुकआव बेनो इउटुब चेनेलावबो बेनो इन्सटाग्रामावबो बेनो नामा ए आंनाबो बिदिनो आं नामखौनो सोलाया जेरावबो एखेजोब आरो नामानो मोनसेल'खाबालाय आंनालाय ओइ दैसा नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो जोंनिया ओंख्रिया माबासो मुदुफुल बाथोन पापर सावनाय बिदि जाबाय इउटुबा मा बिदि जाबाय इउटुबा बिदि जाबाय इउटुबानो मा बिदि जाबाय इउटुबा बुजियाखिसै आं दे दुदो आरो दे मा जादों बिफर सुवादनो बिफर सुवाद मा जादों नों
खननै ना खनथाम माबा फैबाय आं मामाया बिफाया गैया दिनैसो फैदों आंनि माबायावहाय लाइक दान बाजै थेंक इउ बिदि जाबाय इउटुबारा होनदों दासो बुजिदां I am YouTuber I am Manjuli YouTuber होनदों आंजों हेक खालामजागोन नों बिदिबानो ओइ हेक दा खालामखा ओरैनो खस्थ' मस्थ' दासो 700 थांहोनो हादों आंहा आरो नोङो बाव हेक हाक होनबावदों मानजाला लागे गौतम सुवाद मा नागिरदों र' मा जाखो बर'आव मा होनदों बर'आवहाय नै आं फरायनि दै गौतम अमा मा नागिरदों र' आइ दे ओमफ्राय दहाय मा होनामोन र' मा जादों बिफोर अमा होनदों बिफोर अमा सुवाद माने अमा ने दिसा थांजोब्बाय जा जालालै जाला जालालै जाला बर'आव नोङो सुवाद होनबाय नालाय स्वादसो जादों सुसो जानांगौमोन दा माबा इउसो जानांगौमोन आंनिबा सुवाद मा नागिरदों दैसानि खानायाव लावबायना लावाखैलै दाबो फिसा फिसासो ने दैसा ने लाजा हासुलायबाय नामा नोंलाय सिसि होनलायबाय नामा दैसा ब्रह्मआ ए दैसाया मबाइलल'थारहाय मबाइलखौ जासिगरथारो दानिफ्रायनो एखे दोदोम हे दैसाया मबाइलल'थार दानिफ्रायनो इउटुबारनि फिसालाखाय दैसायाबो इउटुबार जानोसै दैसा इउटुबार होनबाथाय फेमास आंहालाय बाजैखौ फेसबुकआवसो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनायखौ बावदों दा बे बिफर होनदों आंहालाय बाजैखौ फेसबुकआवसो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनायखौ बावदों बुंदों बिपर लासै एसे गुसु माबा दुगैदोंना नोङो एसे बाम गरम जादों मानसिया औ फ्रेस जायो फुगारबाबो गुसु थानो मोनोना गुदुं जानाया लाइक दानो थेंकिउ दाहाय दैसानि फट' हरलायनो मानोहाय बिफा स्टेला मा ओंख्रि जानानै फैखो आगै खबर सबर मारै दङ इसे मिनिलायदों हान्थु लोरफो होनदे माबा दैसाखौ नायनो लुगैदों नामा बिफायालाय बाबासो हरदों बाबालै बाबा दे गिलायदों गौतमा गिदोंनो गौतम नों बहा दं दे आं दसे उन्दुनोसै बाय
Stella मा खबर मानो उन्दुनांगौ सानसु सांग्रां सेंग्रा मानसिफ्रा खि उन्दुलाबायो मबाइलसो सेरनो नागिरदों बे आबा नों लाया मबाइलखौ नों लाया हनै माबा नांलाबाय आयु अबावबा थांबाय मैथ्रु आलु अमासो खबरा मोजांनो हाबाब खुग्लुबनोल'हाय बे गथ'आ आदौ मोजां बिफर नोंलाय होनदों बिफराबो मोजां होनदो मोजां आयु गोलैलांगोन नोङो बिदि आखलबा सौखिनिफ्राय नायसाय गियो गावखौसो आवलायदों सानदों हनै मिनिलायबाव नोंसो गागेब गेबनो सिनस्रि बायो बिदि दा खालामबा मा आयु नै आंबो माबा सेरफ्लांबाय नानि र' लोरोप सोमावनानै happy Ujjwal like that thank you new oh मेरे साथ न्यू कम 10 आईडी से अब मेरे को 10 आईडी से नहीं दिया है ना मैं भी आपको 10 आईडी से दे अयो वापस करूंगी ठीक है अयो अच्छा गुल्ला कसिमन मम्मा खालामो 10 आईडी से मैं भी दूंगी बैग अदला बदला करेंगी मेरे को दिया है कि नहीं याद करो मैं तो याद ही नहीं है आपका आईडी कितना है मेरे पास तो मेरे पास 7 है 8 9 10 आईडी है मतलब चैनल 2 है चैनल 3 है और सपोर्ट आईडी 7 है मेरे को पहले करो मैं भी बाद में करूंगी ठीक है गौतम सानाव उन्दुग्रा हिन्जाव सिखाव खावग्रानो सिमाङाव हिन्जाव सिखाव खावो ना मोगथाङाव खावो जाखो गौतमालाय ओइ गौतम मा गाबखो मिनिदोंसोहाय रुपसिं आगै नै फिसालाजोंहाय रुपसिं कुछ भी ठीक नहीं है माँ कुछ भी ठीक नहीं है क्यों ठीक नहीं है क्या हुआ है मेरे रूप सिंह को क्या हुआ है मेरे भाई रूप सिंह को क्या हुआ है रूप सिंह ना राम सिंह गेला बाल गौतमा मानदों सोर दंबा मानि दं मोनथामावल' कमेन्ट हरबाय दं सोर दं साबा मानि दं साथामल' कमेन्ट हरबाय दं नायखोमाग्रा दं फ्रिनि सीसी कैमरा है दे स्टेला कौन रो रहा है आप हाँ मैं रो रहा है क्योंकि मेरे को खाना नहीं मिला है इसीलिए रो रहा है मैं आपका नेट नहीं है क्यों नेट है तो नेट अब 700 ओनली गया है बहुत सारा है अभी भी लड़की रूप सिंह सर मा खबर लड़की नहीं है क्या लड़की नहीं है क्या बोला है समझ में नहीं आया मेरे को समदनवारी हेलो फ्रेंड समदनवारी मारै दं खबर सबर नोंना बोरैया फैदोंमोनथ' दाखालि बोरैबा नाममोन नोंनि आं समदनवारीनि हासबेन्ड होननानै बुंहरदोंमोन आंनि एलबियाव फैदोंमोन थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय हे कौन बेइज्जती कर रहा है अब मुझे हे कौन बेइज्जती कर रहा है आप मुझे क्यों मैं आपको बेइज्जती क्यों कर रहे हो बेइज्जती नहीं कर रहे तो मैं आपको आर'नाइ से सम्मान करके बरायबाय करता हूँ होनदो ओमफ्राय मा होनदों मैं आपनाक 10 लाइक एंड 10 सब्सक्राइब दी न्यू वीडियो फॉर 10 प्लीज स्टार्ट मैम ओके मैं बाद में कर लूँगी आपको अगर मेरा लाइव खत्म हो जाएगा तो मैं कर लूँगी आप कमेंट करके रखना मेरे वीडियो पे ठीक मैं लाइव खत्म होते ही आपको 10 आईडी से पैक कर लूँगी ठीक है उज्जवल
boray before hi Gautam lucky hi mana lucky जाखो मैं अपना 10 लाइक और 10 सब न्यू वीडियो फॉर 10 प्लीज स्टार्ट मैम ओके मैं बाद में करूँगी जब लाइव से रखूँगी तब करूँगी ठीक है चिंता मत कीजिए मोजां बिफोर गौतम CID दं नामा 8 जन मानि दं सोर कमेंट हरानो ओहाय CID है CID मेरे को तो हिंदी नहीं आता है टूटा फूटा है मेरा हिंदी लाब्रा है मेरा हिंदी लाब्रा ओमफ्राय है कौन बबेसिम थांखोमोन बाल सोदोम आब' बोराय जाखो दिनै बेहाय बाव फैनोमोन आरो मोजां प्लिज ब्लू ओके दिया है आपको ब्लू बेयावसो दं नों सालथे सिखाव सोर सालथे रूपसिंह तो आशा क्यों बोला तो ऐसा क्यों बोला मैंने क्या बोला मेरे भाई मैंने क्या बोला आपको सॉरी अगर मेरे से गलती हो गई तो आपको कुछ मन में लगा है तो मेरे को माफ करो रूपसिंह भाई जी आई एम सो सॉरी कान पकड़ के मैं आपको क्या बोलता है सॉरी दिल से सॉरी बोल रहा हूँ आब' बोरै दिनै सोरखौ सोदों आब' बोरै दिनै आपका वीडियो रनिंग ओके थैंक यू मैं करूँगी लाइव रखने के बाद सितम्बरी मोजां बिफोर नों फुंजा आंनि बे आंनि लाइभआव दानना फै नों आब' आंनि लाइभआव दानना फैला नों आब' दाना फैला नुसुनाखैलै आगै सना थां नैबे मिलौआबो फिलौ दावराव नुसनबा थांखायो आगै आङो नुसनाखै सिन्था दाजा थांगोन खिन्थु भिडिअफोरखौ नायखायो गौतम फुंजा सालथे सुवाद मा ओंख्रि जानाय रा क्या हुआ गिसिबलायलाय गिसिब गोलोमबाय गथ'आ अ बाबा ओमफ्राय सालथे बाय बाय नो गौतमा दे उन्दुदो दे सालथे सुवाद माथो गिसिब्लाबो दै सानो गेलेग्रा हनो कलम हर आपका चेहरा दिखाओ मेरा चेहरा खराब है बिगड़ा हुआ है मेकअप नहीं किया है मेरा चेहरा बिगड़ा हुआ है हट गिसिबा दे आब' सोदोम गोजोननाय थाबाय बाजै मन्जुलिनि लाइभआव लाब्रा हाय हेलो हाय लाब्रा जागोन हेलो वेलकम आंनि एलबीआवहाय रूपसिंह क्या सब्जी खाया है आज का सब्जी मुदुफुल बाथोन है मुदुफुल मा होनोमोनथाय हिंदीनि इंग्लिश में तो पपाया बोलता है हिंदी में तो क्या बोलते हैं मुझे नहीं पता है क्या बोलता है हिंदी में कुछ वाटारमेलन होनफेरो नामा नोम्फा खिथादों आं एसे बिजि दे आगै दे रूपसिंह खर'नो रूपसिंह मिनि हरबाय हनै र' मानो रायदों दैसाखौनो नै बाबाया नोंना रूपसिंह क्यों मेकअप नहीं किया है इतनी गर्म में कौन मेकअप करके रखता है गर्मी है बाबा नङा ओरैसो होनदां माबासो आदै बिफरसो बाबाया गारिसो सालायदों मेकअप नहीं किया है अगर मेरे चेहरे को देखेगा तो भाग के मारे भाग जाएगा डर के मारे भाग जाएगा डर के मारे भागे वाल में धड़म लग जाएगा एसी चलाओ एसी नहीं है रे भाई पंखा खड़ा है पंखा फैन
फैन दिया है फैन खाने दो मुखरा ही तो नहीं है मुखरा है नहीं है तो कौन है प्लीज मुझे लाइक करो मेरे एलबी को लाइक करो प्लीज और अगर मेरे चैनल पे नया है तो सब्सक्राइब करो प्लीज मम्मी है कमेंट करो नहीं तो मेरे को नींद आ जाएगा बाद में करके बिफोर मा सालाय दिहुनलायनानै मेगन थाइसे मेख्रेबलायनानै मिनिखोलै खर' मानबायलै मामा खानाय खानदे खारसनहां खारबुहां मोनलायलांबाय हाय आगै बे नोंनि नों दाखौलायसो दा नोंनि बिनानावखौ नोंदासो आंना बिनानाव कमेंट करो कौन है मैं नहीं मैं नहीं जानता मैं नहीं डरता मैं अच्छा? नहीं डरता अच्छा नहीं डरता तो भूत को तो डरता होगा भूत को भी नहीं डरता भूत कभी अच्छे से नहीं होता लग गया ना अभी बच गया हाँ मैं नहीं डरता अच्छा भूत को भी नहीं डरता क्या बोला है लक्ष्मी मैं लाइक करके ही लिया हो मैं shut up बाबा Ew, shut up. lại लांलायबाय मालाय लानायखौ गथ'फ्रानो औ आं गथ' नङा दा जायाफ्रा मा मेथाइ रोजाबदों मैं लाइक करो हाय लिया हो मैं तुमको हाय मैं एसामिस ना जाने आमी बांग्ला भाषा जाने लाब्रा भाषा जाने आमी बांग्ला भाषा ना जाने एसामिस भाषा ना जाने मैं लाब्रा खबर जाने मैं लाब्रा क्यों तो मुझे बहुत देखने का आदत हो गया है क्या आप शोषण में रहते हैं इसलिए बहुत देखने का आदत हो गया है जी खुद ही भूत होगा देखो सुनो रूप सिंह मेरे बच्चे ने मेरे लड़की ने क्या बोला है मम्मी ने मतलब मेरे बेटी ने शायद खुद ही भूत होगा रूप सिंह जी ऐसा बोला है इसलिए आदत हो गया माखाओ ये असली भूत नहीं था कैमरा का बहादुरी है चंपा जाया प्रमा मेथाइ खोन्दों खारसनहां खारब्रुहां मोनलायलांबाय हाय गुमै बे नोंनि नोंना नावा ना আজাও কেমন আছে বেগম সাহেবা আমি ভালো আছি একদম শুদ্ধ ভালো আছি আমি लुसेन तुम खराब ऐसे दीदी मैं अभी आया हूँ आपको याद करके और थैंक यू लुसेन बोरो थैंक यू आने के लिए मैं आपको क्या से स्वागत करूँ आरोनाई से स्वागत करती हूँ मैं आरोनाई है घर में अगर दिख जाएगा तो दे दूंगी बाद में दे रखा है मैं चुचुराल को मैं रोज देखते हैं चुड़ैल को मैं रोज देखती है मैं चुड़ैल का फिल्म देखती हूँ चुड़ैल कौन आप चुड़ैल आपकी कौन लगती है दीदी में थैंक यू लुसेन क्या सब्जी खाना खाया क्या सब्जी खा के आया है बताओ खाना नहीं खाया मैंने नहाना पड़ेगा ना गर्मी लगा है बहुत गर्मी है आज पूरा सान्दुं दिया है আমি ভালো তুমি ভালো আমিও ভালো আছি আমি একদম শুদ্ধ ভালো আছে मेरे को क्या बोलते हो मेरे को एसामिस सिखाओ कोई मैं ट्यूशन लूंगा ट्यूशन होनबाबो जालालै बुरि मानसि ट्यूशन कितनी देर हो गया लाइव में
पता नहीं, शायद आधा घंटा, मुझे टाइम नहीं पता, नहीं देखा है। रूप सिंह, जो मेकअप करके नहीं आते हैं वो ही वो ही चुड़ैल होता है क्या? तो लड़का लोगों को क्या बोलता है? लड़का लोगों तो हमेशा मेकअप नहीं करते हैं। लड़की लोग तो मानता हूँ मैं, लड़की लोग हमेशा मेकअप करके आते हैं, लेकिन तो फिर लड़का लोग ही सुरेल का बाप हो गया है ना? क्या बोलते हैं उसको? चुड़ैल का बाप। हाँ, सुरेल का बाप। मतलब खुद की बेटी चुड़ैल है, वो उसका बाप है। हाँ, मैं हो ना। ओके। असम में बहुत गर्मी है क्या दीदी? हाँ, अभी तो क्या थालियां बजा रहे हैं? जाओ उधर जाओ, हल्ला मत करो। असम में बहुत गर्मी है। कल भी गर्म था, आज भी गर्म है, मतलब गर्मी चल रहा है, गर्मी का सीजन। आं मोनसे नागिरहै, खादायाव नागिरहै थां, खादायावबो बैयाव आयना गोनाङाव सर्टकेसाव। हाल चाल कैसा है लुसेन? 70 सब्सक्राइबर नोंसोरल'सो। लड़का ऐसे ही हैंडसम दिखता है। हाँ, देखता होगा लड़का लोग अच्छा हैंडसम। बेकार दिखता है बोले। अच्छा है, अच्छा है, लड़का लोग बहुत दिल से भी साफ है ना? साफ है ना? खुद की पत्नी को धोखा देता है। दिल्ली थाल लगा था हो, मान जग बेलाय मैं दिल्ली थाल लगा था हो। मैं दिल्ली लगाता हूँ। तो कौन सा? चल, मैं अपना न्यू वीडियो को 10 लाइक और 10 सब्सक्राइब प्लीज पैक करिबो। ओके ओके, चिंता मत करो, मैं नहीं करूँगा। बाद में लाइव रखते ही करूँगा, चिंता मत कीजिए। चिंता मत कीजिए, चिंता कीजिए, चिंता कीजिए। पागलम पागलम साद, मेरे को सिर्फ मैं ही गुंडा देखते हैं। क्यों रे मेरे भाई, क्यों गुंडा है? मैं आपका पिक्चर देखती हूँ, रुको। ओ, आपको सपोर्ट नहीं। अरे बाबा, रो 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 रो। भाई भाई हम हैंडसम है तो खावलाई ठोको ठोको होता है इंदे। डिम्पल डिम्पल होता है, हैंडसम है तो। बहुत अच्छा लगा था आपका पिक्चर। छी, अच्छा है तो, बहुत अच्छा लगा है। नाइस दाढ़ी स्टाइल, नाइस चश्मा, नाइस हेयर स्टाइल। कैसा? दानालाय अबाव थांखो आंनियालाय? क्या देख रहे हो? आपका प्रोफाइल पिक्चर देख रहा हूँ, चेक कर रहा हूँ मैं। डिम्पल दिशा डिम्पल जागोला नहीं संगा दैसा मामी दाहाय थांगोन ना? प्लीज मैम। ओके, प्लीज न्यू वीडियो फॉर 10 लाइक एंड 10 सब्सक्राइब प्लीज मैम। ओके ओके, चिंता मत कीजिए, भरोसा रखो। सारन्थाइ, हाय हाय सारन्थाइ, वेलकाम वेलकाम। बारहुंखा सारन्थाइ आंनि एलबियावहाय। नों आंनि एलबियाव फैखाबाय सारन्थाइ, दा मोनायाव सारन्थाइ फैयाबानो जाबाय। सारन्थाइ हरदो आं जानो। जाबा जाबा किखांगि। सारन्थाइखौ जाबा जाबा गिखांगि। नै चुस चुस फैगोनबो औ माबा दिनामगोग्ला जागादों बा। मैयाबो सारन्थाइ फैदों। बाखुन्दा दा बाल बालन्दा दा जाखादों दिनानो। अखा हाबाय बाले हे। अके
होगे बरसात आने वाली है बोलना अखा हाबाय माने बरसात आने वाले साइड आं मोद्लाखा आं मोद्लाखानो आं नोंखौ होनाखै आङो दिनखौसो होनदां बोथोरखौसो होनदों आङो बोथोरखौहाय माबाखौहाय बोथोराबो मानसिनि नामसो नालाय बालदा बोथोरा आंखौ होनदोंनो रागा जोंसोला अखा हाने वाले है यस अखा हाने वाले है गर्मी दिया है ऐसा नहीं बोलना चाहिए बरसात आने वाली है ऐसा बोलो ना अरे ये हिंदी वाला नहीं है तो बोरो है तो बोरो तो खाने वाली है क्यों बोला इसने अरे बोरो तो लावरा बोलते हैं ना जैसे मैं अधूरा आंग मोतला खाने हमारी स्कूल में सिर्फ हिंदी से ही बात करते हैं तुम लोग आते होगा हिंदी मुझे को नहीं आते हिंदी बिंदी बिंदी का बिंदी बोरो तो बोरो तो बोरो खा अंदे हाय आ गई मैं होने हाँ बोलो तो बोलो ही होता है मेरे को हिंदी ज्यादा नहीं आता है हिंदी आता है तो टूटा फूटा लावरा हिंदी आता है बोरो से एसामिस से सब कुछ इंग्लिश से लावरा आता है इसको क्या बोलते हैं सब जोड़ के हाँ इसको क्या बोलते हैं लावरा हिंदी नहय मय थोड़ा हिंदी बुंनोब्रा अ बुंदो आं दिनै एख' बुंला नोंखौ आं दिनै एख' बुंला होननाया आं दिनै हिन्दी बुंनो फैदों माबायदि मोनदों I am Hindi koibo प्रनितानिया इसो फिसा बाबाया एख' बुंला होनलायनाय नेहा लाइक डान थेंक इउ नेहा welcome thank you welcome सोर हासुबाय गैया मामा फेना फुरलाय आं दिनै हिन्दी बुंला नों बुंनोबो क्यों नहीं बोलेगा बोला सब मना है मम्मी मैं सिर्फ घर में ही बोरो से बात करता हूँ और स्कूल में होता तो हिंदी जोंनिया बिफाया थांलायबाय खोमा बिफा गेदेर गोयिं चेनेलनि नामोन बिफा बाद में क्या बोलेगा आप मुझे बाद में क्या बोलेगा आप मुझे क्या बोलेगा देखो क्या बोलेगा आपको रूप सिंह जी आप कहाँ से है बताओ प्लीज रूप सिंह जी अगर गोसाईगांव का है तो एक दिन आपको मीट करूंगी मीट मतलब क्या बोलते हैं लोगो हमबाय करेगा तुमने एक दिन बताया था मुझे याद नहीं है कहाँ बोला था यानी आपका बेटी का नाम क्या है मेरे बेटी का नाम लक्ष्मी रानी ब्रह्मा years 10 years है साढ़े 10 दिसंबर 24 में मेरा बर्थडे है मैं गोलाघाट का हूँ ओ तो फिर मीट करने नहीं मिलेगा मतलब इतना दूर मैं तो जाती नहीं है इतने दूर को कभी भी नहीं गया है और कभी जा नहीं पाऊंगी किसका बर्थडे कब है कौन सी तारीख में है कौन से मंथ में है किसका बर्थडे सबका क्यों पता ना नाइस नेम थैंक यू कितनी क्लास में पढ़ता है कितनी क्लास में पढ़ता है बताओ जी 5 क्लास 5 में डिंग डिंग ता ता डिंग ता ता हामा हरदे गावनो ओइ हासुर हांनानै माबाया मावनो दोनहैफिन दे खोरोन लाबोसै आं हानो समबाराव हासुर होयो लाबोसै खोरोन नोंनि जोनोम दिनसो दिनै माबा जोनोम बारायो 24 नङाब्रा बाराया समबार ना
कमेंट करो कौन शनिवार है से नालाय सोमवार नङा शनिवार कमेंट करो कौन है 5 लोग है कमेंट करो प्लीज आप गोसाईगांव का है ना हाँ मैं गोसाईगांव का है क्यों रुलाता है मैं गोसाईगांव से हूँ पांच लोग है कोई भी फोन नहीं कमेंट नहीं करती है खाली मेरा भाई रूप सिंह करता है मेरे भाई जैसा कोई नहीं है मेरा भाई तू मेरी जान है दा लिरसाय सोर नोमफा मार्कारजों लिरफेरखो आथिं आखायावलाय आंनाव दा गारगाबागाव उनाव लिरनानै ला मानसिफ्रा नुबा मा साननांगौ दा लिर होनबा अंखा दाजाखा सासो मोबाइलफ्रा सब चला गया है ओनली 2 लोग है लासे आंनि मबाइला माबायदि नुदों नायनां औ आंनि मबाइल लायनो ना लक्ष्मीनि मबाइलखौ लाबो लक्ष्मी बेनानो बिदि होबानो जायो मानसि होबानो जायो बेना फेसलक दोनदों दा नोङो गथ' माबा जागोन नोङो सोलाबाखै हस्पिटाल जाहैग्रो कोई नहीं है मेरे एलबी में कौन है एलबी मेरा क्यों लेते हो माना आसुगुर हागो दोनैलाय हामा दोनैहाय दोनै फुजा नांगौ आंनाथ' हाबाय कोई है तो मेरे एलबी में प्लीज कमेंट कर दो नहीं से कितना हुआ है मेरे लाइक देखो 11 क्या कमेंट देता है मम्मी कमेंट आप ही हो जाबाय थ' 774 कमेंट आप ही हो 774 800 देलाय मामा मेसेज हरलाय मेव रुचाय नोङो बे आंनि चेनेल ना सोरनि चेनेल बाबानि जयन्त ब्रह्म रंगाथ' मानो आटाखौ बिदि खालामो जॉब करते मेरे हस्बैंड ड्राइवर है जॉब नहीं है नैबेखौ साबस्क्राइब खालामलाय मा नैबे माबाखौ उज्ज्वल बरुवाखौहाय बर'यखौहाय बेयावनो दं बेयावनो मोनबाय गोजौथाराव पानी कमेंट हरखो गाड़ी चलाता है मेरा पति देव अरे गोजौथाराव अ नाइस नो
मैं खाना बनाया है था। ओ क्या सब्जी? गोजौआव दाबु सायो। अभी तो सब्जी नहीं बनाया है। तो फिर ओंखाम बानाया है ओंखाम। हरथ'लाय मबाइल आरै हसपुट मोना 50 थांखाबाय आंना ओरैनो। महिमा बी ब्लग हेल' आगै हेल' वेलकाम। मानोथो लाबोना बिदि दोनफैदों नोंसोरो मोसौफोर? उन्दैनाव हाबथोंल' र' नोंसोरखौ लावथि होजोबनो आङो। हेल' रबसिंनो हेल' हेल' आगै हेल' महिमा आगै मा ओंख्रि जानानै फैखो? मा खालामदों उन्दुगासिनो दं नामा? एसे बाम थांनोनो होबाय लाइक होबाय आगै थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। एसे बामथ' दे बाबुखौहाय आं ओरै मोखां जाथ'नो एसे लाइक होनायनि थाखाय थेंक इउ। मानास बर' आब' खबरा मारै? खबरा बिदिनोसै आगै मोजां गाज्रिनि गेजेरावहाय। रुपसिं आप बहुत प्यारी है भाभी जी कहाँ देखा है मेरे वीडियो पे या मेरे किसको बोल रहे रे? महिमा को बोल रहे ना? ओंख्रिया अमा बेदर नोरसिं दालिसो आगै। अ महिमा नों अबेनिमोनलाय? महिमा आंसो आब' मामा आंखौसो आब' जागोनथ' नोङो आं नोंनि देरसिन। ए मा ओंख्रि जायामोन आब'? ओंख्रिया जाहैबाय जोंनिया मुदुफुल बाथोनसो मिरामिससोहाय दिनै समबाराव मिरामिस जायो जोंहा। हाय माँ आपकी हाय मैं आपकी वीडियो देखा है ना। ओ कौन सा प्यारी है प्यारी नहीं मानस बर' ए होनदों आं चिरां रनिखातानि आगै आपका उम्र 42 हो गया ना? 42 नहीं 1994 हो तो कितना होता है? 95 96 97 98 99 2000 ओमफ्राय ओरैहाय 2010 26 25 26 27 28 29 थोद मा बायदों बिदि दादों आं फिसाखौ। आगै आंसो देरसिन आगै। ए दे होमबालाय आब' महिमा होनसां होमबालाय आब' महिमा होनसां। आब' महिमाना साबस्क्राइबारा बेसेबां थांखो? 451 थांबाय 500 जाथारसै। नै भिडिअखौ नायनाय जायाखै नामा नोंनिखौलाय थिनालि रं ना बेयाव देखाया? आब'आ मा गामिनिमोनलाय? आं जाहैबाय गसाइगावनि गसाइगाव गेवलांफुरि मानास बर' आगै। सैया आगै बारायथारला सैया आगै बारायथारला बारायाहाय आंनाबा बारायला हनै आङो सापर आइडिसो बानायनानै लाबाय। मा नोंबो सापर आइडि बानायनानै ला ओमफ्राय जेनेब्ला बेयाव होनोना निउ फ्रेन्ड 10 आइडि सेथिन बेग दुंगि बेबायदि होननानै हरोना बे नेपालि असमिया बिसिनि लाइभआव थांनानै बेबायदि सापर्ट आइडि लानानैसो
माबा जादों आंनिया 774 जाबाय खोमा दिनैहाय बिदिसो लादों आङो आब' महिमा आंखौबो सापर्ट खालामदो नों महिमा नोंनो खालामहरदो आब' महिमा आं नोंनो ब्लु होनानै होनसै सापर्ट खालामहरदो ओमफ्राय बेग लाफिनबानो जाबाय मानास आगै लोगो गैयाब्ला लोगो जादो अके आगै मानास र' आं सापर्ट खालामनि आब' होनदों ओइ अखा हा गया रे अखा हवाई नहीं क्या है हमारे घर हमारे इधर में हमारे डिस्ट्रिक्ट में हमारे जिला में हमारे गांव में दी ब्लू है दे ब्लू होबाय फिसाजों फिसौजों दिगदारिथाराय गथ' जाथिफ्रा नुवाखै नों माबायदि आदे Una dudu जानोसै दुदु होबानांगौ गथ'खौ ayo गेलेदों मानबायनो नागिरदों सोरां हेल' सोरांनो सोरां हेल' आं नोंखौ साबसक्राइबखौनो खालामाखै नै दिनैसो गोदान लोगो सोरां दिसटार्ब बेफोरो भिडिअखौ दाहाय नायनोसै र' खालामबाय आगै मानास खालामबायनो नोंबो खालामदो अभी काजीरंगा के सामने है इसलिए जल्दी जल्दी ओखा हवाई करता है ओ होगा उधर सोरां नोंखौ सापर्ट खालामबाय आं आगै आंनिखौ सापर्ट खालामाखैबा खालामना होदो नोंबो सोरां आगै सोरां हेल'नो बाबा फन हरदों दा लाबो लाइभ फैदों मा लाइभ फैनायखौ नुवाखै लाइभ फैनायाव मानो फन हरनांगौ नोंहालाय 3:30 थांसै 4:00 थाङा मोनाद्रायो नैबे मानसियानो आबैयाहाय न'आवसो थांनांगौ ना मालायनावसो 3:30 आं दा रेडि जाबा फन हरगोन दे मेंबाय नालाय न'आव फैनानै उन्दुफैदो एसे बे स्टेन्डआव थानाया माबायो न'आव जिरायफैनो हाला ओमफ्राय नोंहा सिगारेट सोबनाया मेंगायोना माथो फालतु साला दोनदो न' होन र' खालामबाय आगै मानासनो सोरां हेल' लोगो जादोनो हेल' लोगो जादोनो सोरां नों थांखो ना मालायखोथाय सोराङा माथो कमेन्टखौनो हरफिनासै सोरां दंना गैया कमेन्ट हरलाय नोंखौ साबसक्राइब खालामबाय आंजों लोगो गैयाबा आंखौबो लोगो खालामदो अननानै व्लादिमिर पुतिन हाय हेलो वेलकम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू मेरे चैनल को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट करो मैं भी सपोर्ट करूंगी आपको ओ आपका तो चैनल नहीं है रे सपोर्ट चैनल नहीं है वेयर आर यू फ्रॉम मैं कोकराझार डिस्ट्रिक्ट आसाम से हूँ मैं आसाम से मेरे को इंग्लिश नहीं आता है
सोरां आगै आंखौ सापर्ट खालामना फैबाय सोरां आगै नोंखौ सापर्ट खालामना फैबाय सोरां महिमा आब' आगैयाहाय जर्टिया लरा ब्लक हाय हाय जर्टिया वेलकम मेरे एलबी में किसी को कंट्री आसाम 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 से हूँ मैं जर्टिया हाय अगर किसी के साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाओ जर्टिया महिमा के साथ फ्रेंड है कि नहीं महिमा के साथ फ्रेंड हो जाओ सोर खिफिदों खोन्थाना लालाय दा थगायखा बुजागोनसो लक्ष्मी बियो होमबालाय निउ ब्लग माबा निउ ब्लग लायनो निकिता हाय मा ओंख्रियाबो सोनानो ओंख्रिया मुदुफुल बाथोन जर्टियानि ओंखाम सोरां आगै थांबाय नामा थांखो ना माखोथाय सोरां आगै थांबाय नामा थांखो ना माखोथाय जर्टिया ब्लॉग महिमा से फ्रेंड हो जाओ आई एम फ्रॉम रसिया बा मेरे एलबी को रसिया से देख रहे तो थैंक यू मेरे एलबी में आने के लिए आपको क्या बोलते हैं सम्मान से नमस्कार करती हूँ मैं रसिया से देख रहे मेरे एलबी को जर्टिया पुतिन जी कितनी आईडी है पुतिन जी आपको पूछ रहे उसका आई थिंक उसका चैनल नहीं है मैंने देखा था न्यू खाम 10 आईडी के साथ साथ किसी के पास 10 आईडी है क्या 10 आईडी है तो बताओ किसी का एक्स्ट्रा आईडी भी हो सकता है पुतिन का भी चैनल हो सकता है आई थिंक ये सपोर्ट आईडी होगा है ना पुतिन मानास आगै बबे साब खालामाखै आंखौ मनस आगै दाबो साब खालामाखैनो मा सापर्ट हरफिनद मानासाबो थांबाय खोमा ना मा जाखोथाय सापर्ट हरफिनलायबानो जाबाय नैबे जर्टियानाव 10ता दंनो बेजों लोगो जालायबानो जाबाय महिमा आब' बियो हरफिनो ओमफ्राय कमेन्टबो हरो आंनावबो नायबाय थायो आब' महिमा आंबो सापर्ट खालामबायनो मानास बर'आबो सोराङाबो हराखै आगैनो सोरां अबाव थांखो नैबे उपद्रबथार गथ'आ मबाइलखौल'थार बेयो हरलाय बाबुनो गेलेग्रा हरलाय बाबुनो गेलेग्रा हरलाय आगै मानास निकिता ब्लग आंखौबो लोगो खालाम देनो मामा महिमा आब' निकिताजोंबो लोगो जानोनो रक्सिं खुलुमबाय रक्सिङा नमस्कार लाइन गेलो लाइन गयो न्यू खाम 10 आईडी के साथ साथ शायद 10 आईडी नहीं है 1 आईडी से मतलब मेन आईडी से सपोर्ट करो जर्टिया हे बाबा निकिता आब' आंनिखौ अननानै सापर्ट खालामदोनो निकिता ब्लग आगै ना सापर्ट दंखायो आंजों सापर्ट दंखायोनो
न्यू उज्जवल जो क्या बोलता है उसका 10 आईडी है बोलो क्या बोलते हैं उसका नाम जोर्टिया के पास 10 आईडी है उससे सपोर्ट ले लेना जोर्टिया उज्जवल के पास भी 10 आईडी है सपोर्ट करो उसको मेरे को भी किया है ये मैं भी वापस कर लूंगी बाद में बोरो किसका नाम बोरो है इधर मानस बोरो नोंखौ लेंहरदों होननाय जोर्टिया हाय जोर्टिया आपको भी ब्लू देता हूँ मैं वापस बोरो खाम बे माखासेफोरा सापर्ट दंखाजोबो आंनाव सापर्ट दंखाजोबोनो कि महिमा बोल रहा है कि सपोर्ट है ऑलरेडी आप लोगों के साथ अगर महिमा दी के साथ सपोर्ट नहीं है तो सपोर्ट करो बोरो जी कितना आईडी है बोरो के पास शायद आईडी नहीं है न्यू कम 10 आईडी से बोला रहे फ्रेंड है क्या जोर्टिया के साथ सपोर्ट है क्या रूप सिंह खि ओंखारबायलै बाजै खिनो ओंखारबाय तर जारलालै हम जारला खिनो ओंखारलायबाय होनदों बाजैनि भिडिअ नायनानै जानोसै ना दैसा प्लीज सपोर्ट कर लीजिए रूप सिंह नोंनो लोगो नांगौबा सपोर्ट खालामो उज्जवल बर प्लीज कम महिमा बुला रहा है महिमा दी बुला रहे हैं उज्जवल को उज्जवल जोटिया जी प्लीज स्टार्ट 10 लाइक 10 सब्सक्राइब न्यू वीडियो पर प्लीज स्टार्ट बोला है जोटिया किधर भाग गया आपको 10 आईडी से बुला रहे हैं उज्जवल जोटिया किधर है प्लीज कमेंट महिमा जी आपका आईडी कितना है अब महिमा नोंना आईडी दंना गैयानो सपोर्ट आईडी आंसो बाबा आंनो सिख्लाफोरसो नांगौलै सपोर्टखौहाय सिख्लाफोरखौसो लायो बोराय जों खाम सलियो ओमफ्राय उनाव सिख्लाफोर मोनगोन साबस्क्राइबा बुरजाबासो सिख्लाफोरा खारफायो मोनथियाखै बे बोरायासो नायो भिडिअखौ मानास आगै साब खालामना कमेन्ट हरना दोन दा बेक खालामगोन आंनो दाहाय बेक खालामगोन निकितायाहाय मानासखौहाय जोर्टिया जी प्लिज स्टार 10 दिसेनदों उज्जवल अल होनदों प्लिज चेक होनदों येस अल होनदों बिपुल मानदों आं फैफिनबाय फैफिनबायनो ओंखाम जानानै नै लोगो नांगौबा लोगोफोर लाद' उज्जवल मेरा 3 आईडी है 3 आईडी न महिमा दी के पास 3 आईडी है बोला है उज्जवल सपोर्ट कीजिए इसको भी 3 आईडी से निकिता जी कितनी आईडी है न्यू कम 10 आईडी से महिमा जी प्लीज स्टार 3 लाइक 3 सब्सक्राइब प्लीज मैम न्यू वीडियो पर प्लीज स्टार्ट आपका वीडियो रनिंग नोंखौ खालामबायनो उज्जवला महिमा दी खालामगासिनो दंनो नोंनि भिडिअखौ रानिं नायगासिनो दंनो दस्रा मबाइलजोंहाय महिमा जी प्लीज स्टार्ट 3 लाइक 3 इसको डबल दिया है रूप सिंह आंनो बुरिनि सापर्ट नाङालै बाजै आंबो ना बुरिसोना आपका वीडियो रनिंग अब महिमा नोंबो प्लीज महिमा जी प्लीज बैक कर लेना महिमा दी उज्जवल को आपको 3 आईडी से सपोर्ट किया है उज्जवल
क्या हुआ ओ दैसा क्या हुआ आजा बेटा सपोर्ट कीजिए आयु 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 मासिबां बाजल'खो विपुल जी कितना आईडी है जोरतिया बोला रही है विपुल मासिबां बाजल'खो रुपसिं एदावदोंलै बाजै सना चेनेल गैयानो एदावदोंलै आंना चेनेल गैयानो नोंना चेनेल गैया माथो साबसक्राइबारालाय दङ आरे मेंलायलायबायहाय गथ'आ नोगोर बाज्ल'यो मासिबां बाज्ल'दोंलै एदावदोंलै बाजै नै जाबाय कमेन्ट प्लिज जल्दी से सपोर्ट करो ने तुम्हारे विपुल जी के पास कितना आईडी है बोला है जोरतिया ने बताओ विपुल जी नोंना बिसिबां आईडी दंनो एक्सट्रा सपोर्ट आईडी दंना गैयानो अन्नानै सोरबा सपोर्ट खालामना दोनदों आरो मुझे नहीं पता था ना तुमको चैनल है कि नहीं सब्सक्राइबर देखा तो मैंने सोचा आपका चैनल है वीडियो डालता है लेकिन डिलीट किया है शायद ऐसा सोसाइटी में विपुल जी कितनी आईडी है विपुल बताओ मेरा 1 आईडी है सपोर्ट आईडी नहीं बना के लिया है निकिता अब ब्लू हो दे ओके निकिता दे दिया उज्जवल आपको फुल फुल डन दिया मैं फुल वॉश करके सपोर्ट किया है बोले उज्जवल मोहिमा दी ने विपुल जी 1 के साथ कम बैक दूंगा 2 से विपुल 1 से कम बैक दूंगा 2 से विपुल गौ मोनसे आईडी जों सपोर्ट खालामोबा नोंनि आईडी जों सपोर्ट खालामोबा मोननै आईडी जोंहाय सपोर्ट खालामफिनगोननो जरहाटियाया रुपसि नोंसो अना आंखौ बाजै चेनेल गैया होनबाय नालाय बोरैथो अनहरनांगौ बा सना रुपसि रहाय अनथारसै आं र' बाबा र' आदैखौ साबस्क्राइब खालामना होनां एसे नै साबस्क्राइब खालामबाय आं अनबाय बस्थासे अनबाय आं नोंखौ बस्थासे आंखौबा अना ओरैबायदि बाज्ल'बायना नों गथ' निकिता जी कितनी आईडी है 1 थारमाने नोंनि मोनसे बे नोंनि आईडी जोंनो सपोर्ट खालामनो थिनदों गाव मोननै हरगोननो नोंनो गावखौ साबस्क्राइब खालामबा निकिता नोंना मोनबे सपोर्ट आईडी दंनो सोंहरदों विपुल खामनो विपुल नोंखौ सपोर्ट खालामनो हरदों नै आब' महिमाया थांबानो जाबाय मामा आङो ब्लु हरनानै होफिनसै विपुलनो नों सोरखौ सपोर्ट नांगौ खालामबानो जाबाय आरोना मबाइल बायना हरलाय आंनो OnePlus नो आंनोनो बायना हर पक'जों सोलिगासिनो आंनो नै विपुल जे 1 आईडी से कम बैक दूंगा 2 आईडी से मासिबां बाज्ल'खो बाबा
उछल कूद कर रही है देसा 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 गोरबाय दै लोंग्रोदो मासिबां होनबा बे गथ'आ आंना जिअ'सोलै बाजै जाम्बाया सियार बोथ्रायगोन बागदावबाय जिजौ गोरलैया आंहानो पक'जोंसो बेबो 3GB रेमल'नो बांद्राय एप डाउनलड खालामबाथाय बांद्राय भिडिअ दंबाथाय इउर मेम'रि इज फुल स्ट'रेज इज फुल देखायजायो मिन्थियाखै रिस्ट'र खालामनांगासिनो मबाइला दङ मामा बेबो दाम खमनिखासो रेडमि 9i उदाया बेबो बानायनांगौ जिअ' मबाइलखौ लानो लाजिबायलां बाजैनो आदै आखाइ साजोबबाय मासेबां बाज्ल'गदा गथ'आ बिपुल आगै आं लोगो खालामना फैबाय मेंबावाखैसो नोङो गथ' बिपुल नोंखौ सापर्ट खालामना फैबायनो महिमाया बिपुल किधर गया जल महिमा बी ब्लॉग जी न्यू वीडियो 3 पर लाइक 3 सब्सक्राइब प्लीज चेक बैक होनदों नोंखौ साबस्क्राइब खालामबायनो महिमाखौ सापर्ट खालामबायनो आब' महिमा ओमफ्राय उजुवालाबो खालामबायनो नोंखौ महिमा आब' ब्लू लेता हूँ मैं ओके ले लिया आगै आं आजाखौ थुखैनो दे ब्लुखौ लाखिदो अके अके लाखिबाय बाजै महिमा मोजां न'खराव बयबो मोजां न'खराव बाजै महिमा न'खराव मोजां नामानो बयबो मारै दंनो थेंक इउ होनदों उज्जवल प्लिज चेक एन्ड बेक होनदों आब' महिमा नों साबस्क्राइब खालामाखैनो उज्जवलखौहाय विपुल जी 1 आईडी से कर मैं आपको 2 आईडी से डन क्या हुआ मेरे पापा मा जाखो Papa tuh महिमा मोजां रबसिंनो दे दुगैदोंमोननो आं दुगैदोंमोन फ्रेश जाबाय दा थेंक इउ सिस्टारनो दुगैदों फ्रेश जादोंमोन हाय क्या हुआ क्यों रो रहा है सुखान क्यों रो रहा है दे मोजाङानो जागोन आयौ मबाइलावसो हमहरबायलै गथ'आनो दाना बोरैबा जाबाय बोरैबा जाबायलै बाबा फैजागोन नै बुंखाया खुगा मोनदों साला रो सना सपोर्ट करो और कमेंट करो प्लीज मा जाखो
मा जाखो बाबा निकिताया होनदों जर्टिया लरा मैं आपको ज्वाइन किया है टू आईडी से रिटर्न करो और जर्टिया थांखो नामाखोथाय आपको निकिता ने सपोर्ट किया है उज्जवल आपको मैं फुल सपोर्ट कर दिया और उज्जवल आपको 3 आईडी से सपोर्ट किया है बोले महिमा दी ने जर्टिया लोरा आपको ज्वाइन किया पिपुल खारजोब्बाय मोनामनाया खारजोब्बाय आरो महिमा बी ब्लॉग जी न्यू वीडियो पर 3 लाइक 3 वीडियो नहीं मिला महिमा बी ब्लॉग जी न्यू वीडियो पर 3 लाइक नहीं मिला बोला है र' मानो रायदों दैसाखौ हेल' आब' सना होनदों सोरजिना आगै फैबाय जोंहा वेलकाम आंनि एलबियाव सोरजिना आगै ओमफ्राय उज्जवल महिमा बी ब्लॉग जी न्यू वीडियो पर 3 लाइक 3 सब्सक्राइब नहीं मिला है आब' महिमा हनै नोंनि साबस्क्राइबखौ मोनाखैनो खिथा हरफिनदो खालामबाय दे बाजै महिमाखौ बिपुलाबो साबस्क्राइब खालामफिनबायनो सोगाबबाय थायो नै रायहरदों आंखौ आदैया प्लिज मुक बेक करिब मयथ' करि দিব होनदो सिएस ब्रह्म एन ब्रह्म फैबाय जोंहा हाय वेलकाम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू एनएस ब्रह्म मा ओंख्रि जानायमोन आब' ओंख्रिया जोंनियाहाय दिनै मुदुफुल बाथोनसोमोन आगै ओंख्रियानो गैया मिरामिससो दिनै समबार नालाय जोंहा मिरामिस जायो ओमफ्राय प्लीज मुक न्यू वीडियो पर 10 लाइक एंड 3 सब्सक्राइब दीपो मैम ओके मेरे को चिंता मत कीजिए मैं पक्का वाला प्रॉमिस करती हूँ मैं बार लाइव रखते ही आपको सपोर्ट करूँगी फुल वॉच के साथ साथ ठीक है सोरजिना ब्रह्मखौबो सपोर्ट खालामबाय दे सनजिना आगै नोंखौहाय बिपुल बर'आ सपोर्ट खालामबायनो खमायनाय टाइम जामाय खमायबायबो आंना बेसेबां खमायखो दिनैलाय मैं दिसु अपना ओके मैंने देखा है ऑलरेडी 64 था 74 हो गया है मैंने देखा है आपने सच में दिया है मैं भी सच में दूंगी जूता वाला वादा नहीं खाती हूँ मैं पक्का वाला प्रॉमिस करके बोला है मैं बैक कर दूंगी चिंता मत कीजिए और मेरे एलबी में आते रहना साथाम खमायदों दा खमायबावनो हागौ नो तुमा थामनाइलाव लिरखादों दिनै जाबाय होनना आं दिनै जाबाय होनना आयु थामनाइलाव लिरखा आं दिनै जाबाय होनना माखौ बुजियासै आं मामि जलंगा खायफैलाय आगैनो नां थां सना नला होमबा आगै आं खायनो लेथन हाय गुड आफ्टरनून मेरे एलबी में आने के लिए स्वागत है आपको भी ओमफ्राय आब' आंबो भिडिअ नायना सपोर्ट खालामनो थिन आंनोबो बोला है कि संजना को वीडियो देख के सपोर्ट करने के लिए बोला गया है आप लोग भी फुल सपोर्ट कीजिए इसको भी वीडियो देख के अगर वीडियो नहीं देख के सब्सक्राइब करता है तो ऑन ही हो जाता है वीडियो 3 मिनट तक देख लेना जरूर सोरां हाय सनाफोरनो सोरां एसटि सफैबाय जोंहा नै मा खबरनो खबरा बिदिनोसै मोजां जलंगा खाग्रोनोसै
मासो गाबदों नोंस्रा र' हाय आबसना गासिबो होनदों सोरां एक्सट्रा आइडि हरदो दे सोर डिस्टार्ब हरबाय थायो फन फान सोरां बाजै अबावबा थांबाय लाबोरै जलंगायाव दोनहैनां दानहरबाथि हरनाङा होननानै मिन्थिनांगौ आरो हरसिनोसो मानसिफ्रा लाइक दा थेंक इउ ओमफ्राय सोरां बाजै होनदों नै हाय आनै होनदों नै जोंहा सनजय आनै फैदों हाय आनै होनदों हाय वेलकाम आंनि बेयाव मन्जुलि माथो आंनि भिडिअखौ नायथाराखै माथो नायनाय जायाखै खोमाहाय सना दामानि मा खालामनो फिसौजों नायो सोरनिखौबा नायो सोरनिखौबा कमेन्ट हरनो मोनो सोरनिखौबा कमेन्ट हरा मा खालामबावनो आरोना खामानियानो इमान बिजि दामानि नायो आङो सोरनिबा मेरला मानसि कमेन्ट हरोथ' आं नायनानैहाय ओमफ्राय सनजय आं ट्रेनावसो दं दे नो नों न'आव थांबाय नामा सनजय आं फैलावमोनफ्राय दिनै फैबाय न'आव दे मोजां थां सेफ जारनि थाङाखै दे आं नोंनियाव दङब्ला हरदोनो टेनथा आइडि हरला बिमानो सोरखौ होनखोथाय लेथना मा होनदों हेल' सोरां एसटि मा खबरनो एनैसआ मा होनदों ब्रह्मआ मा होनदों बाजै सोरां एक्सट्रा आइडि दंबा हरदो देनो सोरां दङ बिराद बेस्थ'मोन लेथ'नागै होनदों रुपसिङा मेगन खेब्बाय होननाय ओमफ्राय मिनिबाय सोराङा मा होनो रुपसिं आगै मा खबर होनदों मा खबरनो रुपसिं लेथ'ना होनदों मा लाइभ होथाराखै नामा होनदों सोरां इस्टिखौहाय एनसिओइस दायो हराव हरगोन दे होनदों लेथन बाग्रारि सोरां एसटि 7 आइडि दंनो सोरां आइडिनावबो आंनोबो हरदो सोरां आगै आंबो हरगोन नोंनो 7 आइडिजों हर बाजै सोरां आंबो हरगोन दे एनएइसनावबो आइडि दङथ' 10था ना बेसेबां ना 7था ना 8था हरलायलायदोंमोन नामा आंजोंबो होआखै आगै लेन्थननो नै आब' सोरां ओंख्रि संगासिनो आंनो रुपसिङा ओंख्रि संदोंनो दाबो मोना आरो आब' मारै दं खबरा बिदिनोसै आगै सरदिना मा होनबावनो आरोना दायो हराव हरगोन दे नो पाक्का दङ मोजां दे मोजां दङनो सोरां आगैयाबो जोंहा दे बाजै होनदों बि बर' गावनाव दङ होनबाय आंखौ होनदोंना सोरखौ होनदों रुपसिं आगै मा ओंख्रिनो जागोन आब'नो हराव हरजागोन दे सोरां सापर्ट खालाम दे कमेन्ट खालाम बिपुलखौबो सापर्ट खालामनोनो बाजै सोरां आंनो हरलानो ब्लु होदो दे आगै लेथन ब्लु होनोसै नोंनो ब्लु होबाय आं फुजायाव थांनोसो ओंखारदों आं फिसालाया लेंबाय दङ मा फुजा जादों आं फुजायाव थांनोसो ओंखारदों आं आंखौ फिसालाया लेंगासिनो मा फुजा जादों ब्लु होबाय मा दावराव ग्रुपनिफ्राय लागोन आं बाजै नाम्बारखौ ग्रुपनिफ्राय बिफर आगै मोनबा हरखाबाय माथो दाखालि होनदों नोंखौनो होनदों आंखौ आंलाय नोंनो हरखाबायना आगोल हरनायालाय बावलायबाय
आब' आं एसे लोगो जानो थिनदो आब' सनजिना आगैजों जाय जायहा लोगो गैया लोगो खालामलायबानो जाबाय सनजिना आगैयाबो बेक होफिनगोन नोंसिनो आरो सनजिना आगै नोंबो सोर सोरजों गैया नै चेनेलाव थांनानै नायदो चेनेलाव थांनानै नायनानै नोंबो साबस्क्राइब खालामहरबानो जाबाय साबस्क्राइब खालामनानै कमेन्ट लिरना हरदे नङाबा बेक मोनफिननाय नङा कमेन्ट लिरना हर आंखौबो सापर्ट खालामफै आं नोंखौ सापर्ट खालामबाय होननानै लिरना हरबानो जाबाय ओमफ्राय निर्मल दैमारि फैबाय जोंहा नै आगैया हाय हेल' हेल' वेलकाम आंनि एलबियावहाय आगै बिखलि खान्दा मा बिखलि खान्दा फुजानि नामा बिखलि खान्दा नामा अ दे होनदों निकिता सोरां लोगो खालामबाय दे नो निकिताया नोंखौ सोरां लोगो खालामबायनो आगै लेथुन बाग्लारि मा होनदों लेथुन बाग्लारिया सनजिना भिडिअ नायथारदो नागारदो होनदों सनजिना भिडिअ नागारनो थिनदों हनै नोंखौहाय मामा लेथन बाग्लारिया ओमफ्राय निकिता एक्सट्रा आइडि दङब्ला हरदो दे नो मोननै ना बेसेबांबा दंदोंमोनथाय निकिताना एस बर' आइजो फैदों नै जोंहा वेलकाम एस बर' आइजो आंनि एलबियाव लाइक दान आब' आं नोंनि गोदान साबसक्राइबार अननानै आंखौबो लोगो खालामना होहरदो नै जोंहा एस बर' आइजोजों जाय जाय लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय ओमफ्राय आंबो लोगो दंना गैया नायनोसै आंबो लोगो गैया नै टेसन बे सिबाया दासो गोदान मा होनो बिदिखौ इउटुबार जानो लुबैनानै फैदों बेखौबो जोंबो बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय आंबो सापर्ट खालामबाय नै भिडिअखौ आङो दाहाय नायगोन अल होनानै लाखाबाय नटिफिकेसनखौ नोंसोरबो सापर्ट खालामदो बुहुद खम आगैनि साबसक्राइबाराहाय सापर्ट खालामबानो जाबाय बयबो ओमफ्राय आगै नोंबो बिसोरखौ बयखौबो सापर्ट खालामहरबानो जाबाय साबसक्राइब खालामहरबानो जाबाय मिथिबाय नों सापर्ट होबासो सापर्ट मोनो नालाय नै नोंखौ आङो ब्लु होनानै होबाय बयनिबो चेनेलाव थाङै थाङै सापर्ट खालामनानै कमेन्ट लिरै लिरै फैदो आगै एस बर' आइजो नोंनि गोदान लोगो होननानैहाय आं नोंनि गोदान लोगो होननानै लिरनानै हरबानो जाबाय कमेन्ट सनजिना आंजों दङनो एस बर' आं नोंखौ दहाय खालामखाबाय दे होनदों एस बर' नोंखौ दहाय खालामनो मामाया एन ब्रह्मआ दहाय खालामखाबाय जाहैदों नोंखौहाय ओमफ्राय एस बर' आं बिफु लागै हरबाय नोंनो आंखौबो लं भिडिअ नायनानै रिटार्न खालामदो साबस्क्राइब लिरना नाङा दे साबस्क्राइब लिरनो नाङा साबस्क्राइब लिरोबा ओमफ्राय इउटुबनि माबाफोरा नायो जाहैदों ओंखायनो बिसोर बुजियै लिरनांगौनो साबस्क्राइब लालायदों सानो जाहैदों सोर जिउ सापर्ट जानो गोसो दं सोर निउ सापर्ट जानो गोसो दं सापर्ट खालामदोनो लेथन बाग्लारिखौबो गावबो सापर्ट खालामफिनगोननो लेथन बाग्लारियाबो लेथन बाग्लारिजोंहाय 441 साबसक्राइबार लेथन बाग्लारिना भिडिअ हगारैया 6 दिन जाबाय लेथन बाग्लारिया आं दिनै गुवाहाटियाव ओमफ्राय खमायबाय थायो बाबाय आं बिदिया जाखायो दावखोलाय खमायलाया जाखायो जोंनाबो बिदिनो जायो बयनाबो बिदिनोखा बे खमायनायनि गेजेरजोंनो दावखोलाङो आगै सिन्था खालामनाङा गोसोखौ दुरबल दा खालाम बयनाबो खमायो मानोना बयनाबो जोंबो बिदिनो फिसा चेनेलावहाय आगोलावहाय बिदिनो एसेल' साबसक्राइबार गोनाङावहाय बिराद खमायोमोन आरोखि ना ओमफ्राय दा जों बुजिबाय आरो माने मिन्थिबाय आरो बिदिनो खमायखायो होननानै 189 जाहांबाय नोंनाबो नै नोंना भिउसआ फैबावोसो होनबाबो भिउस फैयोथ' आंनाथ'
नोंनि एफा बुरजा साबस्क्राइबार दंबाबो 750 साबस्क्राइबार दंबाबो 100 150 बिदिल' फैयो नोंनिया एफा एसेल' साबस्क्राइबारावनो एफा भिउस फैबावदोंसो हनै एसेबाबो बे खमायनायनि गेजेरजोंनो दावखोयो ब्लू हो बिमा ओके दे थाथ'दो आगैमोन आब' सना बाय बाय नोंनि ब्लगखौ लाखिनोसै आं बाय बाय मन्जु नों दानि खालामनाया बिदि खालामनाङा बिदिब्ला खमायसिनोसो भिडिअ नायनाय समाव साबस्क्राइब लिरना दोनबा बे साबस्क्राइबाव थानांगौ सुबावसो मा होनखो साबावसो थांनांगौ मा भिडिअ नायबानो थायो आं दा भिडिअ नायगोन बिनिखौहाय सन्जिना दे एस बड' आं सापर्ट खालामबाय एस बड' नोंखौ सापर्ट खालामबायनो सन्जिता गैया निकिता आं खालामबाय बेक खालामदे होनदों नै जाबाय दं कमेन्ट हरबाय दान कमेन्ट हरबाय आं दायो हराव हरगोन दे सोर आं दाबाव दे आंनोबो दा मोनायाव हर बिसिबां आइडि दं बेखौ खिथाहर आंबो हरफिनगोन नोंनो आं भिडिअ नायलाय आंनि मा आं भिडिअ नायलाय आंनि आयौ 1K जानानै बारबाय मालाय मिस्टि किधर है तुम्हारा आयौ मालाय भिउस फैबावदोंसो आयौ मालाय भिउस फैबावदोंसो आयौ मालाय नोंनि भिडिअखौ नायदोंथ' आङो नै एनआर प्रोडक्शन म्यूजिक लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए मेरे एलबी में आने के लिए आपको बहुत बहुत स्वागत है क्या बोलते हैं इसको धन्यवाद है सोरां बेक खालामफिनबाय दे खालामफिनबायनो सोरां एसडि आगै नोंनिखौहाय दे होनदों एनआर प्रोडक्शनखौ मा खबरनो मोजां खबर आगैना जाहैबाय एनआर इनफ'सो माथो आगैना जाहैबाय साबस्क्राइबाराहाय 433 अलसोमोन माथो बिदिबो जायोबाल' एखमबा मा मिजिं दंमोन आयौ आगैनि भिडिअखौ नायथाराखै आं माथो बिसिबा गोबावसै आयौ नायनायानो जाया माथो ना बिदिनो गोजा देखायखाया ना मा जाखो माथो नायनाय बायदि मोनदोंमोन आंलाय मानसिफोरा सापर्ट मोनबाय उनाव भिडिअनो नायथारा बयनिखौबो साबस्क्राइब खालामना लानाय बाल थुंथुं थांथां हाबहैयो नायो सोरनिखौबा आंनाबो बिदि जाबाय थायो धैर्य नांगौ इउटुबार जानोबा औ थिग बुंदों नायखाया गावहानो दिनैनिफ्राय नायसैलै आगै दे आङो नोंनिखौ नायनायानो जाया मारै जाखो आं दिनैसो नायदों नै साबस्क्राइबारल' दं भिडिअखौनो नायनाय जाया माथो नोंनिखौलाय अयनाय बानायनो नैखौ नायदों सर्ट्सखौ नैबेखौ आं गोसोआव दङ नैखौ नायदों दे सर्ट्सखौहाय बेखौ नायदों आङो बेखौ आं गोसोआव दङ एस बर' आइजो निकिता ब्लगखौ आं सापर्ट खालामबाय आब' आं निकिता नोंखौ मामिया सापर्ट खालामबायनो एस बर' आइजोआ नोंबो सापर्ट खालामबानो जाबाय नोंलाय माथो अल नटिफिकेसन खालामाखै नोंनिखौ अल नटिफिकेसन खालामाखै थार मारै जालाजोबखो हारसिङैनो बिदिनो आन जालांजोबफिनो ओमफ्राय फाग्लासो अल जोबखा आं बयनिखौबो अल खालामजोबखायो बिफर मा होनदों अननायखा ना बयनिखौबो नायो नोंनिखौलाय माथो नुसनदिया बालागै दे दिनैनिफ्राय नायसिगोन फाक्का होनदो
लेथन बस आंसो लोगो दङ ना होनदों आंजों लोगो दं नामा नै लेथन 1K जानायखाय दुगा जाथारबाय जोंना बिफाया बर'आ बिफर बर'आ लेथनजों लेथन नोंलै दङ आंजों होनदों लेथन बिफर दं होनदों दङनो लेथन आगैया जोंहा माहानि जाखो लेथन आगै खिथाहरलाय बबे रायजोनिफ्राय आयु टिभि बर' राजु नै लाइभ फैदों आदा राजुबा राजदिप गगै ओइ बाबु सिखारगोन एजि गेमार वाइटियाबो फैदों नै आंनिखौबो नायदो थुदो लोगो जादो आंनाबो खमायसो मानोबा मासाखोथाय होनबाय आं मासानोथाय मानोबा आंनिखौबो नायदो थुदो लोगो जादो आंनाबो खमायदोंसोनो खमायो आं उदालगुरिनिनो उदालगुरि आंसो दुगा जाबायलै 1K जानायखाय बानो नै जोंना बड' एस आगैया खमायदोंनो आगैना मालाबा 1K जाथारसै बड' एस 1K जाथारसै मालाय मारै जालाजोबखो आंना अलानो बड' एस सापर्ट खालामाखै नों आरो आं कमेन्ट हरबाय नों सापर्ट खालामाखै दे मामि र' नोङो बड' एस सापर्ट खालामाखै नों आरो आं कमेन्ट हरबाय नों सापर्ट खालामाखै दे नै नोंखौ लेथन बाग्राया सापर्ट खालामबाय कमेन्टबो हरबायनो नों सापर्ट खालामफिनाखैनो बड' एस आगै ओइ मामि सैमाया अरो मा अरजाथों आं बेहा हस्पिटालाव गारनानै दोनैनो आङो खमायलायबाय बड' एस आं दङखायो नोंजों दङ ना गैया होनदों दंखायोनो माबाजोंहाय बड' एस बिफराहाय नोंहासो सापर्ट दंना गैयानो सोंहरदों सोरजिनानो एनार आं सापर्ट खालामबाय नै एनार नोंखौ सापर्ट खालामबायनो थांखो नामाखो एनारा गैया जोंहा निकिता एस बर' बेक खालामफिनबाय आंनो एस बर'खौ बेक खालामफिनबायनो एस बर' बिफर बर'आ मा होनदों नोंनि कमेन्ट मोनाखै आंनि भिडिअ'आव होनदों बड' एसनि कमेन्ट मोनाखैनो जोंहा भिडिअ'आव बिफर बर'नि भिडिअ'आव बड' एस सानथामानो जाबायनो नायनो सोलाबाखै आंनो नायनो सोलाबाखैनो अके सन्जिना आं दायो सापर्ट बेक खालामगोननो सोरनावबा एक्सट्रा आइडि दंबा आंखौ सापर्ट खालामहरदो दे आंबो नोंसोरखौ दा सापर्ट खालामहरगोन सोरनाव एक्सट्रा आइडि दं आखाइ थिखोहर होनदोलाय बाल होनखानानै एनआर प्रडाक्सन नोंनाव एक्सट्रा आइडि दंबा हरदो दे आंबो हरगोन नोंनो बड' एस नोंनाव एक्सट्रा आइडि दंबा सापर्ट हरदो दे आंबो हरगोन लेथन बाग्लारि नोंनाव एक्सट्रा आइडि दंबा सापर्ट हरदो दे आंबो हरगोन निकिता नोंबो आंनो हराखैगोन मोननै आइडिजोंहाय आंबो हरगोन नोंनो हरनोबा हरनो खोन्था हरखा भिडिअ नाय ना कमेन्ट खालामहर होनदों लेथन बड' एस सापर्टबो खालामाखै नोंनो साबसक्राइबबो खालामाखैनो नोङो मालाय गोसोआव लिरना लाखादों जोंहा लेथन बाग्लारिया गैया
आं खालामखानायसो बिमानो नोंनाव बिखायाखैना आङो सन्जिना बड' एस सापर्ट खालामदोनो होनगालाय सोर आवलायदों बे सैमाखौ सैमाजों खाजाबना बुनां बिसोरखौ बोरो मानसिफ्रा अफाय अबेजों बोरो होनगालाय सैमा फिसाखौ बाहोनां दलद थायखौहाय अरजाबा हामगौमोन आं फागला उदैयाव अरजाबा हामगौ आङो दा खाजाबनां बेखौ सैमा फिसाखौ मानो आवलायदों बिसोरो अके सन्जिना आं दायो सापर्ट बेक खालामफिनगोन भिडिअ नायना भिडिअ भइस सापर्टबो खालामाखै नों आं खालामखानायसो बिमानो बड' एस सापर्ट खालामदो बड' एस सापर्ट खालामनो थिनदों हनै सन्जिना गैया जोंहा अके दङ दायो हरगोन र'नो बेसेबां आइडि दं खोन्थाहरलाय एनआर प्रडाक्सन मिउजिक र' दा हरगोन लेडन गावनि सापर्ट खालामाखै गोसो थायै लोगोफोर गावनि सापर्ट खालामनायखौ गोसो थायै लोगोफोर आंहा गोसोआव थाया आङो बयखौबो सापर्ट खालामलाबायो भिडिअबो नायलाबायो सोरनिखौबा कमेन्ट हरलाबायनाय जाया गोसोआव थाया ओमफ्राय आं मिथिबायना थारमाने आंना मेम'रियाहाय माबाल'नो 2 GB होनजायो गोसोआव बारा लाखिनो हाया मेम'रिया 2 GB आंना अके बड' एस आइ मामा ओरै फैलाय सन्जिना ब्रह्म कमेन्ट हर नोंखौ सापर्ट खालामबाय सन्जिना आगै नोंखौ सापर्ट खालामबायनो बिपुल बर'आ आंखौ खानाय खानफैलाय थांसै ओजोंहाय 5 दङ आंबो हरगोन आंबो दाहाय हरगोन नोंखौ 5 FDजोंहाय एनआर प्रडाक्सन सिन्था दा खालाम आंनो हरबानो जाबाय आंखौबो थाब थाबैनो 1K बोखोदो बुरिबायबो नालाय बिनिखायनो गोसोआव थाला औहाय मा होनबावनो बुरि मानसि अके सन्जिना नायदोब्रा सन्जिना लेथन बाग्लारिखौ नायनोनो नेटआ जोबबावसैसो 1.5 GBल'खा ओरैनो माला आं राइटखौनो बुङो औ राइटखौनो बुङो नों नानि आइ लक्ष्मी नोर फैलाय जायाखिसै नै एनार दे आंनोबो हर होनदों बिफोर नोंबो ना जाबाय नांला जाबाय नांला मैं तो तेरी दीवानी हूँ आनसापर्ट जाबायदां नोंसिना सापर्ट खालामफिनदोनो आब' आं एनआर प्रडाक्ट मिउजिकनि भिडिअखौ नायबाय आरो सापर्ट खालामना होबाय आंनिखौबो खालामना
होदो आब' ओ एनार किधर गया है किधर बाग गया है किधर एनार प्रडाक्सन मिउजिक आपको सापर्ट खालामबायनो मामाया जोंहा बड'लेण्ड मामा आइजोआ मा नाम मोनलाय एस बर' आइजोआहाय नोंबो सापर्ट खालामबानो जाबाय सिरिथा आं रायलायनायावहाय थाङो थाङा आं मिथिया सापर्ट खालामदो एनार कमेन्ट हरदो दंना गैला बिफोर आंजोंथ' हले सापर्ट दं नों होनदों एस बर' आइजो आगै अबेनि नों खोन्थाहरलाय बहानिमोनलाय नों ह सोरखौ होनदों लेथन बाग्लारि बिफोरखौ होनदों नामा नोंखोरानो आं गसाइगावनि नोंलाय अबेनिथो उदालगुरिनि होनदों नामा नोङो आं गसाइगाव लागाव निकिता आब' ब्लु बोखारदो आं खामानि मावनोसै दे आंबो दोनखानोसै नै माबायानो गैला नेटानो गैला माला जोबखो दिनैलाय नेटालाय ओके येस ओके होनदों आइयै आं उदालगुरिनि थांबाय आब' उदालगुरिनि टंलानि आब' ए उदालगुरि टंलानिनो आंहा गसाइगावनिहाय गसाइगावनि लेथन आं लेथन आं नायबाय दे होनदों निकिता ब्लग सापर्ट बा खालामदो सापर्ट खालामाखैबा खालामनो निकिता ब्लग ओके बिफोर होनदों कमेन्ट हरासै रावबो दोनसै नामा दोनसै आंबो गामियाव थांसै आंबो आयुष्मान कार्ड बानायनो
गैलाथ' रावबो आं दोननोसै बाय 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 बाय